माने बयनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। दानिया आंनि प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय जोबजासे नायलांदो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। दानिया दिनैहाय 20 सेप्तेम्बर, दिनैहाय आङो मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों। बे आपडेटआ जाहैबाय माने जाफ्लेबाय थानाय माखासे बेबायदिनो आइजोफोरनि केलेंकारि। बे केलेंकारियानो जाहैबाय माने हिन्जाव खारनाय आरो हौवाखौ नागारनानैहाय बहाबा थांनाय, गथ' गथायफोरखौहाय नागारनानै बहाबा थांनाय, बेफोरनि सोमोन्दै माने माखासे भिडिअफोर लाबोनो थाखाय गोसो जादों। नोंथांमोनाव नायलांदो। आरो बे आइजोआ बहानि, ओमफ्रायो माब्ला बियो थाङा, बबे जायगानि, बबे जिल्लानि, नोंथांमोना मिन्थिनो हागोन। अन्नानैहाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो। ओमफ्राय बे मानसिखौ नुसनबायदोंब्ला अन्नानैहाय जानबुं नाम्बारावहाय खोन्थाहरदो, जाहाथे माने बे नाम्बारनि दारैनो बे हिन्जावखौहाय, बे आइजोखौहाय मोनथिनो हायो आरो मोनफिननो हायो। ओमफ्राय आङो फट' होगोन, फिसायनि फट' होगोन, ओमफ्राय हिन्जावनिबो फट' होगोन। बियो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मिथिना गयारि। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मिथिना गयारि। दायो माने बे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बनगुरुम होननाय बेबायदि अजदापुर होननाय गामिनि मिथिना गयारिया। फिसायनि नामखौहाय आङो मोनथियाखिसै। ओमफ्रायो आं फन खालामदोंमोन, नाथाय फनानो जायाखै। ओमफ्रायो दायो माने नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासे नायलांदो, होमब्लासो माने नोंथांमोना मोनथिनो हागोन बियो बबेनि। बियो जाहैबाय माने मिथिना गयारिया जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, गामिया जाहैबाय बनगुरुम अजदापुर। ओमफ्राय माखासे बेबायदि पिएसआ जाहैबाय हरिसिङा, पुलिस थानाया जाहैबाय हरिसिङा आरो बे जायगानिनो आरो। ओमफ्राय बे मिथिना गयारिहा सासे बेबायदिनो 4 बोसोरनि सासे गथ'बो दङमोन। ओमफ्राय फिसाया फोरमायनाय बायदिब्ला माने न'खरावहाय जेबो दावराव दावसिबो गैया, गावजोंहाय माने जेबो नांलाय खमलाय गैया। अब्लाबो माने बियो माब्रै थांखो, माब्रै बियो सोरजोंबा थांखो ना माब्रैबा गोमाखो, बेखौ माने बियो बुंस'नो हायाखै। बिनिखायनो बे मिथिना गयारिखौ बहाबा नुसनबायदोंब्ला अन्नानैहाय खोन्थाहरदो आरो हमनानैहाय दोनदो, जाहाथे माने पुलिस थानायावहाय बेखौहाय माने गथायनानैहाय दोनो। पुलिस थाना जाहैबाय हरिसिङा आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। अन्नानैहाय आरो बे मिथिना गयारिनि फिसायनि नाम्बारा आं फन खालामदोंमोन, ओमफ्राय जायाखै। जायफ्रा माने बे मिथिना गयारिखौहाय नुसनबायदोंब्ला आरो मोनदोंब्ला माने बे पुलिस थानायावहायनो बेबायदिनो हमनानैहाय एसे फोरमायथिनो हागोन आरोखि, दिन्थिहरनो हागोन आरोखि, मा होनो इनफर्म होनो हागोन आरो। बेनिखायनो खावलायबाय, आजिखालिनि बेबायदि हिन्जाव खारनाय जाथाया बेबायदिनो दानि नङा, बियो फुराना। सिगांनि समनिफ्रायनो बे हिन्जाव खारनाया, हिन्जाव गोमानाया बेफोरबायदि जागासिनो दं आरो आथिखालावहाय गामि ओनसोलफ्रावहाय। ओमफ्राय माब्रैनि जायो बिदि माने बुंस'नो हाला आरो। ना गाननाय जोमनाय होनो हायैनि जाखो, ना न' बां मोजां लुनानै होनो हायि, थानो थिग गैयिनि थाखाय जाखो, ना गारि मटर सालायनो मोनैनि जाखो, ना मानि प्रब्लेम जाखो, ना सेक्सुवेल प्रब्लेमनि थाखाय खारखो बे खारग्राफ्रा। बेनिखायनो मा खालामबावनो, बर' आइजोफोरखौहाय दायो माने खारनायबा नुसै आरोखि ससियेल मिडियायावहाय। बेनिखायनो खावलायदों आइजो माहारिफोर, नोंसोरो रायजोफ्राव बिराद बेबायदिनो माने फोथायनो हायि बेबायदि दाजासै, बेबायदि फोथायनो हायि दाजासै। खावलायदों आइजो माहारिखौ माने मोजाङै संसार जादो,
ओमफ्राय गथ' गथायफोरखौ फेदेरदो फोरोंदो मोजाङै जोथोन लादो नङाब्ला ओमफ्रायो बे खारनायाथ' माने बैसो थासेयावल'सो जेब्लानाखि नोङो दैदेनगोन बेलासि जागोन बुरैगोन सानहाबगोन नोंनि बैसोआ अब्ला नोङो बै समनि फिसायखौ नोङो गोसोखांफिनगोन बेनिखायनो नोङो बैसो थासेयाव बेबायदिनो गावखौ हमथानानैहाय नोङो रुजु रुमु नोंनि गथ' नोंनि फिसाफोरखौ नोङो बजबनानै संसार जा बेनो बेस्ट आरो हामबायसै बिदिब्ला थेंकिउसै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाहैबाय।